खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि जे जानो गोनां जे बिसायख'थि एबा बिटिसि बिसायख'थिया माखासे दानल'सै आरो बे समावनो बिसायख'थिखौ बा बे समाव गावबा गाव राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जुजिनाय हाबाफारिया सोलिबाय दङ। नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों सानजा फारसे रायजो जानाय जे बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुरनि थागिबि रायजो राजाफोरा बे समाव बिटिआरआव हाबबाय आरो बिटिआर हाबनाय लोगो लोगोनो जे बिथांमोननि जे भट होनो हानाय जे मोनथाय बे मोनथाया बे समाव जाबाय। थिग बेबायदिनो राजखान्थि दोलोफोरा बे समाव थांखि खालामदों, टारगेट खालामदों जे बे समाव बिथांमोननि बा बिश्वनाथ सनितपुर गहपुर ओनसोलफोराव गावनि राजखान्थियारि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारिया जागायजेनबाय। थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो गुबुन गुबुन जायगाफोराव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय जुजिदों आरो UPPL राजखान्थि हान्जायाबो बे समाव ओरैनो जिरायनानै थायाखै। मैयानि सानाव बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाबो गुबुन गुबुन जायगायाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया जागायजेनदों आरो बे हाबाफारियावनो UPPL राजखान्थि हान्जानि नेहाथारि बिथां समनाथ नार्जारि बिथाङा बाहागो लानानै माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। BPF राजखान्थि हान्जाया UPPL राजखान्थि हान्जाखौ थांखिना बुंनाय बाथ्राखौ लानानै समनाथ नार्जारिनि गोख्रों बाथ्रा। बे समाव समनाथ नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाखिनि UPPL राजखान्थि हान्जाखौ जाखिनि बाथ्रा बुंदों BPF राजखान्थि हान्जाया बैफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ, नंखाय बाथ्रा बुंनानै बांसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों। जाय बिथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथानि जे गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ केस होग्रा, गोजोन गोरोबथाखौ बे समाव नासयग्रा, सानजा फारसे बे समाव सिमा बांनायखौ नासयग्रा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर, जाय दैदेनगिरिफोरा दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि दहायजों जे हाबनाय जे गामिफोराव बिसायख'थि फोसावदिं खालामनो फैनानै बेफोर नंखाय बाथ्रा बुंफैनाया जोबोदनो लाजिथाव होनानै बाथ्राजों गाग्लोबदों समनाथ नार्जारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाया बुंनाय बाथ्रा जे BPF राजखान्थि हान्जाया बुंथिदोंमोन, एभरेस्ट मुसाहारि बिथांमोना बुंथिदों बा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानाय बिथांमोना बुंदोंमोन जे UPPL राजखान्थि हान्जाया हा फाननानै जाग्रा आरो बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया, खोथा बुंनायखौ बिथांमोना लाखिनो हाया, प्रमद बर'आ हाबा मावनो हाया, बायदिसिना बाथ्रा बुंनाय बे बुंनायफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों समनाथ नार्जारि बिथाङा। बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बे प्रमद बर'आ आथिखालाव बा गोबां जौगाथायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफोरा बिथांखौ जोबोदनो मोजां अनसायदों आरो गोबानानै लादों। रायजो राजाफोरा बिथांखौ बे समाव बोजबनानै लादों आरो बे समाव जायखिजाया जे राजखान्थि हान्जाफोर BPF राजखान्थि हान्जाफोरा नंखाय बाखाय बेफोरबायदि बाथ्रा बुंफैनाया एबा आरजाथावै बाथ्रा बुंनाया गनायथाव नङा होननानै बाथ्रा बुंथिदों समनाथ नार्जारि बिथाङा आरो बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे जायखिजाया नंखाय बाथ्रा बुंनानै बे समाव बिसायख'थि फोसावदिं खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों समनाथ नार्जारि बिथाङा। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जोङो सेन्ट्रेल UPPL निफ्राय मोनसे हान्जा जोंनि मानगोनां बरमा समस्तिनि MLA भुपेन बर'नि दैदेननायाव भुपेन बर' MLA बिथां, हरिसिङानि MCLA सन्जय स्वर्गियारि बिथां आरो जोंनि मिरुनि ब्रज कुमार बसुमतारी बिथां, सन्जित मुसाहारि बिथां आरो जोङो मोनसे हान्जा जोङो गोदानै सोसनजानाय BTC आव गोदानै सोसनजानाय मोनथाम जिल्लायाव जोङो दावबायफैदों, गहपुर, बिश्वनाथ आरो सनितपुर आरो बे मोनथाम जिल्लायाव जोङो जोंनि वर्कारफोरखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो वर्कार्स मिट लादों। फुंनि बाहागोआव जोङो गहपुराव लाबाय आरो सानजौफुआव जोङो बिश्वनाथाव आरो दायो सनितपुराव। दा बेवहाय जोंना बे मोनथाम जिल्लायावबो जोंना बुथ कमिटि दानाय हाबाफारिया फ्राय जोब्बायानो। दिनै जोंना गहपुराव एटलिस्ट 31टा बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। बेबादिनो जोङो बिश्वनाथाव जोंना 10,400 भटार्स दङ, बेवहाय जोङो 13टा बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय आरो नैबेयाव सनितपुराव
सनितपुरावबो जोङो बेबादिनो बुथ कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। दा जोङो नुदों जे दिनैनि जे हाबाफारि बेयाव जेरैबादि जोंनि मावथि लोगो बिथांमोना बाहागो लादों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बे मोनथामबो जिल्लायाव जे बे मोनथामबो जिल्लानि जे हरिसिङा, धोनस्रि आरो जोंना रौता बे मोनथाम बियाबाव जे सोसनजाबाय बे मोनथाम बियाबाव जोङो इजिलि जोंनि UPPL दोलोनि पार्टी बा केन्डिडेटआ जोङो देरहानो थांगासिनो दङ। बिनि गेजेरावनो जोङो नुदों जे BPF दोलोनिफ्रायबो धनस्रि समस्तिनि बिथां MCLA प्रेस मुसाहारि आरो माजबाद समस्तिनि MLA सरन बर' बिथांखौबो जोङो दावबायफैनायखौ जोङो नुदों। दा बेयो जोबोद लाजिथावना बिथांमोना जाय दोलोआव थानानै मोनसे समाव जोंनि बे सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरखौ BTC आव हाबजानो बादोंमोन। दा बिथांमोना दिनै गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय दिनै गोबां बेबायदि माखासे UPPL दोलोनि हेंथा माखासे नंखाय बाथ्राफोरखौ रायजो राजानो बिथांमोना फोसावनानै बा बिथांमोना बानसावबाय थादों। दा बिथांमोननि बेबायदि खामानि मावनायखौ जोङो साबजानाय मोनाखै आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना बेबायदि माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बानसावा जोङो बेखौ खावलायदों। जोङो दहायबो बिश्वनाथआव जोङो हाबदोंमोन। बेयावबो बेबायदिनो जोङो खोनाबोदों जे बिथांमोना गोबां बेबायदि माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बानसावबोदों। जे माने UPPLआ सरकार दायोबा बा UPPL दोलोआ हा फाननानै जाग्रा दोलो बा बेबायदि रायजो राजानि हाखौ सेगोन मागोन बेफोरबायदि गोबां माखासे नंखाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बानसावगासिनो दङ आरो बेबादियैनो बिथांमोना कनभिन्स खालामनो नाजादों। किन्तु बे फेलें जागोन। दिनै UPPL हिसाबै बा जोंनि दोलोखौ प्रमद बर' सार दैदेननाय UPPL दोलोखौ सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरनि रायजो राजा बिथांमोना जेरैबायदि बजबनानै लाबाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बे मोनथाम जिल्लानि रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे भबिष्यतआव जोंनि जे आद्रा थानाय खामानिफोरखौ बा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ जों जुदि मोगथां महर होनांगौबा जोङो UPPLखौ फिन खेबसेबाव 2025आव प्रमद बर' सारखौ जोङो बिटिआरनि CM बानायनांगोन। जोंबो नुदों बिक्रम दैमारि बिथाङा सासे आइजोखौ गावसिनि दोलोआव बरायनायनि असिलायै जे माने हाक खालामनाय बा गोबानाय बेखौ जोंबो नुदों। जोङो बेखौनो बुंगोन जे जोंनि समाजा जोङो बेफोरबादिखौ जोङो एक्सेप्ट खालामा। जोंनि समाजा जे सयब समाज बे सयब समाजाव बेफोरबादिया जायगा गैया। दा बेखौ रायजो राजानो बिनि फिननायखौ होगोन। बिथांमोननि जे माने आखल आखु बेयाव रोखा बेरखांदों। दा बिनि सोमोन्दै आं बारा बुंनो नागिरा। बे बिथांनि पार्सनेल बिथांमोना गावसिनि केरेक्टार बा गावसिनि जे रियेल फेस बेखौ बिनि गेजेरजोंनो फोरमायदों आरो।